पिस एग्रिमेन्ट खालामबाय एग्रिमेन्ट खालामलायनानैबो जुदि इनडिबिनि फाउन्डारानो जुदि गवाब्ला बेलाय मा एकर्ड जाखो दिस इज व्हाट काइन्ड अफ एकर्ड मा एकर्ड होनो बेखौ प्रमद बर' खिन्थादो रायजो राजाफोरनो दानिया हेल' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट नायबानो जाबाय दिनै दिपेन बर' आरो प्रमद बर' गबिन्द आरो माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि सायाव नोंथांमोनजों दिनै सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट गोसो होनानै नाय बिथांमोना मा थगायखो दिनैसिम 4 बोसोर जाबाय नै गाबोननो 2025 जानोसै 2025 फैबाय नाथाय दिनैसिमबो 4 बोसोर जालायलायनानै 5 बोसोर जानोसै इउपिपिएल पार्टिनि जि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनाय जि पिस एग्रिमेन्ट खालामनाय बेनि समानो जोब्बाय गाबोननो 25 जाबाय 2025 5 बोसोर जाबाय रायजो राजाफोर नाथाय बिथांमोना इनडिबिनि समस्याखौ समाधान जाजोब्बाय होननानै बुंदोंमोन बेबो गैया बिटिआर एकर्डनि दफाया इमप्लिमेन्टेसन जाजोब्बाय जुदि जायाब्ला आबसु एबा दुलाराय बर' फरायसा आफादा एबा दिपेन बर' बिथाङा बुंदोंमोन राजा लामायाव ओंखारनायनि खोथा बेबो गैला बेबो केन्सेल एमपि बिसायख'थि जोबखांनायनि उनाव फाउन्डार अफ इनडिबि रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां खालामगोन होननानै बुंदोंमोन बेबो गैया आरो दिपेन बर'आ बुंबावदोंमोन रायजो राजाफोर 2026 नि सिगां जुदि बिटिआर एकर्डनि जुदि दफाफ्रा जुदि इमप्लिमेन्ट जुदि जायाब्ला राजा लामायाव ओंखारगोन आन्दालन खालामफिनगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन दिनै मोनसेबो जायाखै मोनसेबो मोगथां महर मोनाखै नाथाय दिनै जोबोद दुखुनांथाव भेरि आनफर्चुनेट फाउन्डार अफ इनडिबि रन्जन दैमारिया सानदोंमोन बिथाङा बे एकर्डनि गेजेरजों गसिगोन एबा उदां अख्राङाव फैनो हासिगोन होननानै नाथाय जेब्ला बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव इउजि ब्रह्म बिथाङा बुंदोंमोन रन्जन दैमारिया जोंखौ फोथायनानै बे एकर्डआव ब्लाइन्डलि साइन होबाय उदां जाबाय गबाय इनडिबिनि केसा समाधान जाबाय गासिबो सलुसन जाजोब्बाय होननानै बिथांमोना बुंदोंमोन बोसोरसेयाबो थांबाय बोसोरनैयाबो थांबाय बोसोरथामाबो थांबाय 4 बोसोर जाबाय नै गाबोननो 5 बोसोर जानोसै 2025 फैबाय रायजो राजाफोर नाथाय दिनैसिमबो फाउन्डार अफ इनडिबि रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जायाखै डेभेलपमेन्टनि खोथाखौथ' बाद दोनदो हाग्रामा महिलारि बिथांखौ 17 इयार्सआव बिथांमोना जेबो मावाखै जाजोबदों लोंजोबदों होननानै गोबां खोथा बुंबोदोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट बिबोदोंमोन प्रमद बर'आ जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया आं जेबो जाया होननानै बिथाङा बुंदोंमोन दाना बड'लेण्डखौनो थगायनानै प्रमद बर'आ रायजो राजाफोर फाइनाल एन्ड कमप्रिहेनसिभ सलुसन साइनिं खालामनानै फैनानै दिनैनिफ्राय बड'लेण्ड नांलिया बर' जाथिनि मोननांगौ जि सिमां मिजिं जि अधिकार बे गासिबो समाधान जाबाय रायजो राजाफोर मोनफुंजोबनो हाबाय होननानै बिथाङा बुंबाय बिनिफ्राय दुखुनांथावसिन आरो मा थाबावनो जेब्लासिम बड'लेण्ड जाया सोमावसारबाय थागोन होननानै बुंदोंमोन आरो प्रमद बर'आ बुंदों बारे बारे बुंदों प्रमद बर'आ बिटिआर एकर्डनि दफाया इमप्लिमेन्ट जायाबा सुइसाइड खालामनानै थैगोन होननानै प्रमद बर'आ बुंदों बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मोनफानाय मा इउनिभार्सिटि कलेज बबे दफाया इमप्लिमेन्ट जाखो बेखौ रायजो राजाफोरनो खिन्थाना होदो बिनि सायाव रायजो राजाफोरनो ब्रडलि इन्टारप्रिटेसन खालामनानै होदो विदिन 4 इयार्सआव मा खामानि मावखो आरो बिटिसिआ दिनैसिमबो मानो थाबावखो बिटिआर जाबाय मोनबाय होननानै बुंनाय मानसिफ्रा दिनैसिमबो बिटिआर बे आखरखौ मानो लिरनो हायाखै रायजो राजाफोरनो खिन्थानानै होदो जोंनि रायजो राजाफ्रा गोरिब गुन्द्रा दुखुथिया सुबुंफ्रा बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावलाय माथो बिटिआरानो जायाखैनो दाबो बिटिसिनो दं नै बेबायदि सावरायलायबाय थायो रायजो राजाफोरनो क्लियार खालामनानै होदो बेखौ मोजाङै रायजो राजाफोरनो जास्टिफाइ खालामदो क्लियारिफिकेसन होदो बिटिसिआ मा बिटिआरआ मानि थाखाय बिटिसि आरो बिटिआरनि गेजेराव टिल टुडे दिनैसिमबो
माने कनस्पाइरेसिया मानो जाबाय थाखो ओंखायनो रायजो राजाफोरनो आं खिन्थागोन दिनै बिटिआरआ जाहैबाय अनलि रिनेम बिटिएडिनि जायगायाव बिटिआरल' जादों बाव खुनु सेन्स गैया देयार इज नो सेन्स नाथाय दिनैसिमबो बिटिसिआनो दङ आरो बिटिआर एग्रिमेन्टआ कनस्टिटिउसनेलि जेबो अब्लिगेसन गैया खुनु सेफगार्ड गैया स' जायनि थाखाय दिनै बिटिसिजों मोननाय पावार एन्ड फांसन एभ्रिथिं दिनै डेस्ट्रय जादों रायजो राजाफोर ओंखायनो नोंथांमोना फैबाय थानाय समाव बयबो सांग्रां जादो इउपिपिएल आबसु प्रमद बर' आरो जेसेबां इउपिपिएलनि नेताफोर दं बर' जाथिखौ माबायदि थगायदों नुखाबाय बड'लेण्डखौनो 1 नाम्बाराव थगायबाय बिनिफ्राय पलिटिक्स खालामनानै बर' रायजो राजाफोरखौ थगायबाय बिटिआर इमप्लिमेन्ट जासिगोन ओरैबायदि जाबाय एकर्ड जाखांनायनि उनाव गोबां उन्नयन जासिगोन हिउज डेभेलप जासिगोन होनना बिथांमोना बुंदोंमोन दिनै रायजो राजाफोरनो फिननाय होदोंसै बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनगोन होननानै रायजो राजाफोरनिफ्राय ब्लाड सिगनेचार लांनानै एनडिपिनि समस्या समाधान जासिगोन एबारनो जों बड'लेण्डखौ मोनथारसिगोन होननानै दिल्लीयाव फाइनाल एन्ड कमप्रेहेनसिभ सलुसन खालामनानै फैनानै बर' जाथिनि माबायदि खामानि मावखो रायजो राजाफोरनो दानिया खिन्थादो जेब्ला हाग्रामा महिलारिया बिटिसिनि सिममोन डिउरिं दिस टाइम प्रमद बर'आबो आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दङमोन प्रमद बर'आ बास खर'आव गाखोनानै ओरै 50 लान्था लान्था हनानै डिभाइड आसाम 50-50 आनटिल आनलेस जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया अब्लासिम कन्टिनिउवासलि सोमावसारबाय थागोन होननानै बुंदोंमोन दिनै गासिबो बिथांनि जि समायखिरा लानाय जे कमिटमेन्ट जि एसुरेन्स दिनै जों फैयै फैयै ग्रेजुवेटलि जों नुनो मोनबाय बिथांनि जि कमिटमेन्ट होनाय गासिबो आनएक्सपेक्टेड बर' जाथिया जेरैबायदि एक्सपेक्टिं खालामदोंमोन नाथाय जों दिनै नुनो मोनाखै गासिबो थगायजोबनाय सानदोंमोन जोंनि बर' रायजो राजाफ्रा प्रमद बर'आ सानसे बड'लेण्डखौ जाफुंहोगोन आरो बड'लेण्डखौ सोरजिगोन होननानै गामिनि गोरिब गुन्द्रा दुखुथिया सुबुंफ्रा फोथायदोंमोन ट्रास्ट खालामदोंमोन नाथाय ग्रेजुवेटलि फैयै फैयै नुबाय प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय फाइनालि दिनै गासिबो नंखाय फोथाय खेबस' होननानै प्रुभ जाबाय नाथाय दिनै प्रमद बर'आ फिननाय होनांगौ रायजो राजाफोरनो 5 बोसोर जाबाय जानोसै सानसेल'सै रायजो राजाफोरनो फिननाय होदो इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद दिपेन मोनहा गबिन्द मोनहा बुंदोंमोन रन्जन दैमारिया गबाय उदां जाबाय एनडिपिनि समस्या रिहेबिलिटेसन जि मोननांगौ कम्पेनसेसन गासिबो कमप्लिट जाबाय होनना बुंदों 5 बोसोर जाबाय दानिया फिननाय होदो रायजो राजाफोरनो माबायदि कमिटमेन्ट होआमोन बबेखौ मावखो बबे दफाया मावजायाखै बबे दफाया मावजाखो बेखौ खोन्थादो बबे इमप्लिमेन्ट जादों जायाखै हाग्रामाखौल'सो बुंबोदोंमोन बर' जाथिनि थै गैया ब्लाड गैया सेन्टिमेन्ट गैया होननाया नों बायदि सासे दैदेनगिरि जानानै बर' जाथिखौ थगायनानै नोंनाव जुदि सेन्टिमेन्ट दङमोनब्ला ब्लाड दङमोनब्ला दिनै साडेनलि बेबायदि एकर्ड खालामनानै बर' जाथिनि जि हप्स एन्ड एसपिरेसन दंमोन बेखौ गेजेर ससेयाव बेबायदि डिस्ट्रय खालामनाय नङामोन दिस इज भेरि आनफर्चुनेट दिनै 5 बोसोर जाबाय रायजो राजाफोर प्रमद बर'नाव सोंदो आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नाव सोंदो काउन्टाराव एनडिपि रन्जन दैमारिया बे एकर्डजों गमारो ना गला माब्ला गगोन इउपिपिएलनि जि सम जि सरकार सालायनायनि जि टाइम रायजो राजाफोर जि 5 बोसोर बे जोबनोसै जोब्बायानो गाबोन सानसेल'सै 2025 फैबानो जाबाय अब्ला माब्ला गबावगोन बिनि थाखायनो माखासे इउपिपिएलनि नेताफ्रा गबिन्द बसुमतारिया बुंदों रन्जन दैमारिया बे एकर्डजों जेबो सोमोन्दो गैया बिथाङा बे एकर्डजों गवा होननानै दिनै बुंनाया प्रुभ जाबाय फाइनालि रायजो राजाफोर नोंथांमोना खोनाखादों गबिन्द बसुमतारिया सिगांबो बुंदों आरो नै दाखालि रिसेन्टलि बिथाङा बे खोथाखौ बुंदों दिनै प्रुभ जाबाय अब्ला माखासे इउपिपिएलनि इउजि ब्रह्ममोननि आरो दिपेन बर'मोननि प्रमद बर'मोननि खोथा बुंनाया दिनै मा जाखो कम्पेयार खालामनानै नायदो रुजुनानै नायदो दिपेन बर'आ आलदा बुङो गबिन्दआ आलदा बुङो इउजि ब्रह्मआ आलदा बुङो प्रमद बर'आ आलदा बुङो दिनै नोंथांमोना ज' बेखौ स्टाडि खालामनानै नायदो मोनसे जायगायाव ज' लानानै सानदो बिथांमोननि जि खोथा बुंनाय दिनै मा नुखो नोंथांमोना ओंखायनो रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगौ बिथांमोना अलरेडि मिन्थिखागौ बे एकर्डजों गवा होननानै जुदि गवा होननानै मिन्थिखायोब्ला
एबा कनभिक्टेडखा मानसिया गवा होननानै जुदि मोनथिखायोमोनब्ला मानोथो नोंथांमोना बे एकर्डखौ मानो साइन खालामा हो दाना फिननाय होदो दे रायजो राजाफोरनो मा साननानै बे एकर्डखौ साइन खालामखो दिनै मानो उल्था जाजोबखो नोंथांमोना फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारिया बे एकर्डजों सोमोन्दो गैया बेजों गवा बिथाङा अलरेडि कनभिक्टेडखा नोंथांमोना बुंबाय येस दे अके बुंबाय नाथाय दिनै खिन्थादो रायजोफोरनो मा साननानै मानो एकर्ड खालामामोन पिस एग्रिमेन्टखौ मानो खालामामोन दाना रायजो राजाफोरनो खिन्थादो दिनैथ' गबिन्द बसुमतारी बुंनाय खोथायानो जाफैबायना रायजो राजाफोर एकर्डजों गवा सोमोन्दो गैया रिलेटेड गैया रन्जन दैमारिखौ बेस खालामनानै बर' जाथिया थांनानै थानो हाया होननानै गबिन्द बसुमतारीया बुंदों 2 टाइम्स बिथाङा बुंदों दानिया आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ बुंथोंसै खिन्थादोंसै प्रमद बर'आ खिन्थादोंसै इउजि ब्रह्मआ खिन्थादोंसै गावसोरखौलायनो फोथायनानै ब्लाइन्डलि साइन होदों उदां अख्राङाव गबाय होननानै बोरो इउपिपिएलनि सरकारनि थामसानो जोबलायलायबाय थेवबो एनडिएफबिनि गायसनगिरि फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारिया गवाखै दिस इज भेरि आनफर्चुनेट ओंखायनो फैबाय थानाय समाव इउपिपिएलनो रावबो भट होनो नाङा मानोना बे एग्रिमेन्टजों बर' जाथिनि मोनखानाय पावार एन्ड फांसना दंस' जादों व्हेरेस आरो फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारियाबो गबावाखै नाथाय मोनखानाय बिटिसिआव थाखानाय पावार फांसनासो दंस' जादों बेनो होनबा रायजोफोर एकर्डआ बेनोलायनो ओरैबायदि गिदिर नर्थ इस्टआव बिटिआर एग्रिमेन्ट बायदि खुनु दिन जाफेराखै ओरैबायदि पावारफुल मर फाइनेन्सियेल मर एडमिनिस्ट्रेटिभ होननानै बुंनाया दिनै जों फाइनालि नुनो मोनबाय गासिबो नंखाय प्रमद बर'आ गाव बिटिसिनि चिफ जानो थाखायसो आन्दालन खालामफ्लादोंमोन हाग्रामा महिलारि बिथांनि गादिखौ सेख'नो थाखाय बिथाङा आन्दालन खालामदोंमोन दिनै फाइनालि बियो प्रुभ जाबाय दिनै जोलैनि हांगारा सोर हु इज दा जोलैनि हांगार हाग्रामा महिलारि जाखो ना प्रमद बर' जाखो बड'लेण्ड नांला होननानै फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन साइनिं खालामना फैनाय बर' जाथिनि सिमांखौ अराय समनि थाखाय फरिबारनि थाखाय टिल डेटनि थाखाय नांला होनना बुंबाय हाग्रामायाथ' खुनु दिन बेबायदि साइन खालामनानै गारबोआखै 2003आव जेब्ला बिटिसि एकर्ड खालामदों हाग्रामाया बिदि लिरनानै गारबोआखै नाथाय प्रमद बर'आसो बेबायदि लिरनानै गारबोदों रायजो राजाफोर सानदो नोंथांमोना थैलाय उजिलाय इउपिपिएलनि नेताफ्रा बर' जाथिनि मोजां खामानि मावाखै बेखौ दिनै प्रुभ जाबाय आरो फैबाय थानाय समाव इउपिपिएलनि खोथाखौ नोंथांमोना खोनासंनो नांला इउपिपिएल पार्टिया जुदि थायोब्ला बर' जाथिनो मोननांगौ जि अधिकार बे गासिबो जि पलिटिकेल राइट्स जि इक'नमिक राइट्स जि ससिय' इक'नमिक जि डेभेलपमेन्ट जेरैबायदि डेभेलप जानांगौमोन जेरैबायदि हिउज डेभेलप जानांगौमोन जायाखै उइथिन 4 इयार्स नै 5 बोसोर जानोसै देयार इज नो हिउज डेभेलपमेन्ट जों नुनो मोनाखै गिदिर गिदिर इउनिभारसिटि कलेज न'खर न'खर साख्रि होगोन होनना बुंदोंमोन बेफोरखौथ' बाद दोनबावदो पिस एग्रिमेन्ट खालामबाय एग्रिमेन्ट खालामलायनानैबो जुदि एनडिएफबिनि फाउन्डारानो जुदि गवाब्ला बेलाय मा एकर्ड जाखो दिस इज व्हाट काइन्ड अफ एकर्ड मा एकर्ड होनो बेखौ प्रमद बर' खिन्थादो रायजो राजाफोरनो दानिया रायजोफ्रा बयबो सांग्रां जा लोगोफोर थेंक इउ